जोंहा नै मुकेश भाई दंफाय मेइन सिंगारानिनो जा बिथाङा मुकेश भाई बाखिफोरा सब मोसाग्रा दै नै आरो बिथाङा जोंनि थारमाने मेइन थारमाने बेनि माबाया मा होनना बुङो बेखौ मेइन बैसागो मोसानायनि माबाया बेखिनियानो बाखिखिनिया थारमाने सेल्फि लागासिनो दं बिथांमोना आं तबला दामदो दे नै गाइस दे तबला दामदो जोंहा बिथाङाबो जाबाय मालिक दै बैसागोनि मालिकआ बेनो जोंहा जेसेखिनि थोआबाबो जेनेबा माने बिथाङा माने होगोन आरो खरसखौ कालुआबो फैदो बिथाङा जाबाय माबा हारिमुनि दामो आरो बिथाङा दानिया गासैखौबो नायदों बिथांमोना गाइस नै बिराद हिटलै गाइस एबार खारसेल को रिंग किया था मैं खारसेल देखा नहीं खारसेल